बड'फानि उनाव बर' हारिनि दैदेनगिरिफोरा रन्जन दैमारी, हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर' बिथांमोननो मान होनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों बाक्सा जिल्ला तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि दिपेन रामसियारिया। बीटीसी बिसायख'थिखौ नोजोर बोनानै 9 जुन खालि तृणमूल कंग्रेस राजखान्थि हान्जाया हावलिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बीटीसीनि मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिफोरखौ लानानै मोनसे जथुमा खुंफुङो। लोगोसेनो बे जथुमायाव बाहागो लाफैयो तृणमूल कंग्रेस राजखान्थि हान्जानि रायजोनि लोगो आफादगिरि फारियै लाइफुं नार्जारी आरो रबार्ट नार्जारी आरो गाहाय नेहाथारिफोर सन्जीब महन्त आरो शिरीष देव कलिताया। बाक्सा जिल्ला तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि दिपेन रामसियारिया खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायनाय बादिब्ला फैगौ बीटीसी बिसायख'थियाव तृणमूल कंग्रेस राजखान्थि दोलोआ गोख्रोङै बाहागो लागोन आरो बीटीसीनि मोनफ्रोमबो बियाबाव बिजाथि फसंगोन। फैगौ बीटीसी बिसायख'थिखौ लानानै तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टिया दिनै अल बीटीसीनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जिल्लानि स्टेटनि नेतृत्वखौ लानानै दिनै नैबे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हावलियाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे गोनांथार सावरायमेलाव हाबाफारि लादो आरो जेराव क'क्राझार, चिरां, अदालगुरि, बाक्सा आरो तामुलपुरनि दैदेनगिरिफोरा बेयाव नुजाथिफैदो आरो तृणमूल कंग्रेस दोलोआ क्लियार फैगौ बीटीसी बिसायख'थियाव 25निफ्राय 30 सीटाव बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय अलरेडि जाबाय। बीपीएफ आरो यूपीपीएलआ जिहेतु खुंथायाव थाबोनाय पलिटिकल पार्टी बिथांमोननाव स्ट्रं होननाय मोनसे हाबाफारिया दंखायो, जों बेखौ गासैबो मिथिगौ। थेवबो बीपीएफ आरो यूपीपीएलखौ दासान्दि रायजोफोरा बिथांमोननि खामानिखौ मोजां मोनियाव मोनसे अपसन नागिरदों आरो बे अपसननि थाखायनो नैबे जोंनि तृणमूल पलिटिकल पार्टीखौ बजबनानै लागोन रायजोफोरा, बेखौ जों नुनो मोनदों। यूपीपीएल सरकारा जिखिनि मावबोबाय दा जेरैबायदि नुनो मोनदों जौगानायनि हाबाफारिखौ लानानै दान्थे बिदान्थे जों नुनो मोनदों। यूपीपीएलनि माने वर्कारफोरा बुङो गावसोर जौगानाय लाबोनो हादों ओरै होननानै, नाथाय बीपीएफनि वर्कारफोरा जौगानाया गैया ओरै होननानै नुनायखौ जों मोनदों। खिन्थु जोंनिया बीपीएफ आरो यूपीपीएलनि एगेन्स्टआव नङा, जोंनिया जाहैबाय जों मा मावनो हागोन, जोंनि पलिसिया मा, जों रायजोनो मा होनो हागोन, बेबायसा मोनसे पलिसिजों जों आवगायनायनि मोनसे हाबाफारि लादों। गासै बिटिएडिआवनो तृणमूल कंग्रेसआ बाहागो लागोन, नाथाय आङो बाक्सा जिल्लानि आफादगिरि हिसाबै आङो बाक्सा जिल्लानि मोन 6 एमसिएलए समस्तिनि प्राय मोन 4 समस्तियाव मथनगुरि, सालबारि, कक्लाबारि आरो बागानपारा बे मोन 4 समस्तियाव जोंनि वर्कारफोरा खामानि मावबाय दं आरो मोन 4 समस्तिनिफ्राय जों बिजाथि होनाया प्राय 100% रोखा जाना फैदों। बीटीसीआव गोदान हिसाबै बर' रायजोफोराथ' लागोन, मानोना बर' रायजोफोरा ओरैबायसा मोनसे पलिटिकल पार्टीखौ दासान्दि नागिरबाय थायो जि पलिटिकल पार्टीया रायजोनि थाखाय खामानि मावो आरो जि पलिटिकल पार्टीया जोंनि रायजो राजानि सुखु दुखु बा जिखुनु मोनसे समस्यायाव थानाय मोनसे पलिटिकल पार्टीखौ नागिरो। आरो वेस्ट बेंगलाव जिहेतु नैबे तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टीया मोजां खुंथाय लाबोनानै रायजोफोरनि अनसायनायखौ लाबोनो हादों, बे समावनो बे बाराव तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टीखौ बीटीसीआवबो बोजबना लागोन होनना जोङो मिजिंथिदों। बीजेपीआथ' एख' फेक्टर नङा बीटीएडिआव बीजेपीआ खुनु फेक्टर नङा, बेखौ जों गासैबो मिथिगौ। मानोना बीटीसीनि मानसिफोरा मोनसे समनिफ्रायनो बीपीएफ, यूपीपीएल आरो बीजेपी एन्टी मोनसे पलिटिकल पार्टीजों लोब्बा लाखिनानै फैबाय दं। बेनि थाखायनो बीजेपीआ खुनु फेक्टर नङा होननानै जों सानो। प्रमद बर' आरो हाग्रामा बेनि एन्सारा बेलेग जागोन आरो बीपीएफ आरो यूपीपीएलनि एन्सारा बेलेग जागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि इयुनावनो बर' हारिखौ जुदि दैदेनबोदोंबा मानाव गेदेर प्रमद बर' सार, हाग्रामा महिलारी सार आरो आथिखालाव जेलाव थानाय रन्जन दैमारी सार, बिथांमोना हारिनि दैदेनगिरि, दैदेनगिरिफोरखौ जों बर' हारिया मान होबोनांगोन। मानोना 2003 मायथाइनि सिगाङाव निजिनि जिउखौ खैफोदाव खोलैनानै हाग्रामा महिलारी सारा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बर'निफ्राय लाबोबाय, लामा दालां, इन्जिनियारिं कलेज बा हयथ' हारिनि जिथु सिटुएसन मोनसे परिबेखौ लाबोदो, बेनि थाखायनो हाग्रामा महिलारी सारखौ जों दैदेनगिरि हिसाबै मानिनांगोन। आरो दा समाव खुंथायाव थानाय मानाव गेदेर प्रमद बर' सारा नैबे 2020 मायथाइनि उनाव बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय गोबांथार हाबाफारि मावबोदों। बिथाङा एडुकेशन सेक्टरावनो जा
बिथाङा हेल्थ सेक्टरावनो जा बा ट्रान्सपर्ट सेक्टर बा स्पर्ट्स सेक्टरावनो जा गोबांथार खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दों एज ए बर'नि दैदेनगिरि हिसाबै बिथांमोनखौ जों मानियो खिन्थु पलिटिकेल हिसाबै बिपिएल आरो बिजेपि गेजेरजों 100% फाइट जागोन तृणमूल कंग्रेसआ इयो रोखा फैगौ बिटिसि इलेक्सनाव नोंथांमोना नुनो मोनगोन गासै बिटिसिआव तृणमूल कंग्रेस पलिटिकेल पार्टिया मोनसे किं मेकार मोनसे रल लागोन बेखौ जोंनि वर्कारफोरा बिटिए दिनै गासै जायगायाव हाबा मावबाय थानाय रायजो राजाफोरा जोंनो गोख्रों फोरमायदों दिनै स्टेटनि जेनेरेल सेक्रेटारिजों लोगोसे क'क्राझारनि लाइफुं नार्जारि अदालगुरिनि रबार्ट नार्जारि आरो बाक्सानिफ्राय आं आरो तामुलपुर आरो क'क्राझारनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों खोब मोजां मोनसे हाबाफारि दिनै सावरायनाय जाबाय दं आरो दिनैनि नैबे मेलनिफ्रायनो बिटिसि इलेक्सनाव बाहागो लानाया 100% रोखा जादों आरो क्लियारियो मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर&बि र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफी 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386 83243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।